सफैबाय आं दावहारुमोन आंनि आंगो नखराव नोंसोरबो मोजाङै थानांगोन सोरजिगिरि इसोरनि अननायाव साया माया सिमां बादि आंनि जिउनि सैथो जारिमिन क'क्राझार जिल्लानि जोबथेसालिनि फोरमायनांगौ दङ जिउनि जिउ जारिमिन मोनफैबाय आं लोगोफोर आंनि आंगो गामियाव सफैबाय आं दावहारुमोन आंनि आंगो नखराव नोंसोरबो मोजाङै थानांगोन सोरजिगिरि इसोरनि अननायाव जिलिजों गावहरनाय नोंनि गलियाव जिलिजों गावहरनाय नोंनि गलियाव हानानै थाबाय आंनि गोरबोआव थै सावखानानै थाबाय रेगा जानानै थाबाय बिलांबाय आंनि गोसोआव गोजौै अख्रां सायाव बेरे सिखिरि जानानै माला लायै लायै नागिरै दाउसिन दाउला जानानै नायदिंबायो बुहुम बिखायाव आंनि बिबारनि सुजुनाय मालाखौ सोर जोहोलावनो गानहोबावनो आंलाय गानहोबावनो दुखु जायो थारैनो जरा लायै लायै मोसाग्लांबाय आंनि सुजुनाय मालाया लासै लासैनो राननो हमबाय आंनि बिबारनि सुजुनाय मालाखौ सोर जोहोलावनो गानहोबावनो आंलाय गानहोबावनो आंनि बिबारनि सुजुनाय मालाखौ स' लोगोफोर अबे मोनसे मेथाइखौ मोजां मोनो कमेन्ट बक्सआव बुंहरबानो जाबाय एसेनोसै गोजोन्थों।